बेखौ खावलायगोन गिबियावनो आं दा आलासि सिनायथि होनाय जि हाबाफारि बेखौ मावफुंनायनि सिगांनो जे नैथि हाबाफारि मुंख्लं बा दुखु फोरमायहरदों। दिनैनि जोंनि बे फोरबोखौ जों खुंलांबाय थानांगोन रायजोफोर। मानो जों आरो गोजौ थाखोआव नैबे आसाम स्टेटनिख्रुइ जोङो रोंनायजों लोगोसे बाथौखौ फुवारलांनो जौगाहोलांनो थाखाय आरज हानजाजों जोंबो ओंखारदोंमोन गाजा गोमजा ग्रोम ग्रोमै। नाथाय सानसेखालि बे न'खरनि बोराया जों आरज गाबफुबाय थानाय समावनो बे बावथायखौनो आथिंजों गाग्लिजोबनानै होजाजोबदों। नाथाय गाग्लिना होजानायनि अखानायै बे बावथायखौ जेराव गारहैदोंमोन बेयाव मासे गिदिर जिबौआ फानफबनानै दंमोन आरो। जेब्लानाखि जों नाहैबाय न'खरनिफ्रा खोन्थानायलाय नंमारगौ जिबौआ बेयाव फानफबनानै दं बावथायाव। नाथाय मा जाखो सानथामनि उनाव जाय गाग्लिदोंमोन बे बिथाङा आथिंनि बिस जाजोबनानै बारा गोबाव थायासै खोमथाथा सुबुङानो गावनो रुंसार जालांनो गोनां जादों। नायदो होनबा आफा इसोर बोराइ बाथौआ बेसेबां गोहो दङ, जोबोर गोहो दङ आरो अननायबो दङ। आफा इसोर बोराइ बाथौ थानायनि थाखायसो नै दिनै सोरांनाय खोमसिनाय गासैबो जाजोबदों। बे मुलुग संसारनि जेसेबां नुदों नुथाय मिथिंगा आफा इसोर बोराइ जोंनि दारकुसि भिसिडिसिनि गोदानै मासिगिरि बा चेयारमेन हिसाबै बिबान मोननो हानाय मानगोनां मानिक बर' बिथांनिसिम जोंनि दिनैनि गोथार बाथौ साननि जि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर जासिदों। जोबोद गोजोननाय मोनदों नुजाथि फैनायनि थाखाय। आरो बे हाबाफारियावनो जोंजों लोगोसे बाहागो लाबानो हाबावदों दारकुसि प्राइमारि BPF दोलोनि मानगोनां आफादगिरि आदा सन्जिब बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै सिगांथिं फैनो थाखाय खावलायदों। लोगोसेयावनो गजेन बर' बिथांखौबो सिनायथिनि थाखाय खावलायबाय। सिनायथिखौ होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखर। दा जियानो जाथों जों माने जोंहा मोनसे दुखुनि समाव जों माने गासै दामनाय देनायखौबो रोजाबनायखौबो गारजोबना दोनदोंमोन आरो थेवबो आङो मोनसे मेथाइखौ खननो सानदों आरो जि समाव माने जुबिना माने थैदोंमोन बे थैनायाव मोनसे बिनि मेथाइया बर' मेथाइ मोनसे भाइरेल जादोंमोन आरो बे मेथाइखौनो आङो जास्ट खननो सेस्था खालामदों आरो। देनाया गासैबो रेडि जानांगौ बेखौनो बुंखाबाय। आरो आंबो लादेनाबो हारसिं हाया लोगो नांजोबगौ सब गासैबो रंजानांगोन माबानांगोन बे रोखोमै आं रोजाबनो हागोन आरो सोरबा रोजाब deh udah belum Hei, gosaiखौ दिखांना लांनोसै जोंहा माइनावखौ
Mainaw borai surga kuya sarjiku nenenenenai. Angin benar tu badai. Kudu bhai na kamu jadi ya. Semua orang berbuat sama baju. Ang sekolah apa ni? Reza khalangi orang. बेनिखायनो माइनावखौ न'सिम दोनथ'नानै थाब थाबैनो फैनानै नैबे जोंनि आरो बाथौ थानसालिसिम थाखाय खावलायहरनाय थाबाय। Para